आच्छा जोबोद साबायखर बावग्रोबाय आङो हान्थामेला बिफाननिफ्राय दा जोङो बेबायदि आफादखौ दिनैनो फार्स्ट खुङाखै जोङो दिनै आरोबाव नाजाबावदों दा बेवहाय गुसुङै बुंनो थाङोब्ला जोङो मोनब्रै खोथाखौ लानानै जों बेवहाय सावरायदों आरो साफ्रोमबो माने गारि बिगोमा सालायगिरि बिथांमोना बेखिनि खोथाखौ जाहाथे साफ्रोमबो मिथियो बेखौसो आं लुबैदों आरोखि फार्स्ट खोथाया जाहैबाय फिटनेसनि खोथा कमार्शियेल गारि फिसा गारियानो जा गिदिर गारियानो जा बे इ रिक्सायानो जा टेम्प'आनो जा बास गिदिरानो जा ट्राक गिदिरानो जा बे फिटनेसनि जिथु एसे माने लेस फिटनेस फाइन माने खम फिटनेस फाइन जिथु स्किम होदोंमोन गभर्नमेन्टआ जिथु सुबिदा होदोंमोन बेखौ जुलाइ मासनि 15 थारिखनिफ्राय होदोंमोन नङा होमबा बियो मास मोनथाम थाखाय होदोंमोन बियो नैबे सेप्तेम्बर मासाव जोब्बाय अफिसियेलि खिन्थु मोनसे जोबोद गोनां फोसावनाय बे सुबिदाखौ आसाम सरकारा आरो 1 मासनि थाखाय बारायना होबावबाय थारमाने अक्ट'बरनि 15 थारिखसिम नैबे फिटनेसनि खम फाइन जिथु स्किम खम होनानैनो गनाय बे स्किमखौ आरो 1 मासनि थाखाय बारायबावबाय बियो अक्ट'बरनि 15 थारिखसिम सोलिबाय थागोन बिराद गोनां खोथा बियो बयबो गारि फिसाफोरानो बांसिन दं बेबायदि बयबो जाहाथे फैनानै बे सुबिदाखौ लाफैयो आङो खावलायग्रोबाय बेनि उनाव दङ वान टाइम सेटेलमेन्ट स्किम बेनि गेजेराव गिबियावनो जाहैबाय गोजाम गारिफोर जायफोर गोदो गोदायनिफ्राय सोलिनाय बासआनो होन ट्राकआनो होन जिखुनु गारियानो जा बिसोर जुदि अफिसाव गावसिनि आरसिखौ केन्सेल खालामनानै लाफैयाखैब्ला बिसिनि नामाव बे गारिया दाबो सोलिगासिनो दं होननानैसो खिन्थु प्रमान जागासिनो दं माने बिसिनि नामावनो दाबो फाइना बारायगासिनोसो दं गतिके सोरबा 2022 सननि जुलाइ मासनि 18 थारिखनि सिगां अफिसनो खिथायाजासे आरसि केन्सेल खालामाजासे सोरबा जुदि गारिखौ फाङा सौरायाव माने स्क्रेपआव फानहरबायब्ला बिथांमोनहा गावनि गारिया जेसेबां फाइन दं बिराद गोबाव थाबाथ' बिराद बुरजा फाइन जागोन ना बे फाइननि गेजेराव मात्र 25% जमा होबानो गासिबो दायित्व साफा गबाय बियो लाइसेन्सआबो केन्सेल जाबाय आरो जिबनाव बेहा खुनु प्रब्लेम फैनाय नंला ओमफ्राय नाम्बार 2 जाहैबाय माने सोरबा जुदि बिराद गोबाव गारिनि गावनि टेक्सखौ होआखैब्ला बे मास मोनथामनि गेजेराव सोरबा जुदि होफैयोब्ला बियो मास मोनथामनि गिबि मासाव होयोब्ला जेसेबां एरिया टेक्स दं बखिया टेक्स दं बिनि 50% 50% होबानो बे गबाय गेजेर मासाव फैयोब्ला माने उननि मासाव फैयोब्ला जेसेबां टेक्स दं बिनि 30% माने 30% बियो रेहाय मोनगोन ओमफ्राय मास मोनथामनि लास्ट मासाव होयोब्ला बियो 10% माने 10% माफ मोनगोन बे मोनसे आरो मोनसे जोबोद गोनां बाथ्रा जाहैबाय बेखौ सिगांनिफ्रायनो जों बुंबाय थादों आरो दाबो बुंबावगोन बे मेनुएल डिएल आरो मेनुएल आरसि मेनुएल ड्राइभिं लाइसेन्स मेनुएल गारिनि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बियो सोरनावबा जुदि दङब्ला बिसोरो नैबे मास मोनथामनि गेजेरावनो अनलाइन खालामनानै लानांगोन आरो बियो 31 अक्ट'बरसिम टाइम दं दाबो 31 अक्ट'बरनि सिगां 31 अक्ट'बर बा बेनि सिगां जुदि अनलाइन खालामनानै लानो हायाब्ला बेफोर मेनुएल आरसि मेनुएल डिएल गासिबो केन्सेल जाजोबगोन बेनिखायनो आङो गासिबो लाइसेन्स बिगोमा गारिनि बिगोमा बिथांमोनखौ खावलायदों जायफोरना अनलाइन नङा बिसोरो 31 अक्ट'बरनि सिगां गावनि आरसि एबा लाइसेन्सखौ अनलाइन खालामनानै लाफैथों गोजोन्थों सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन
बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।